खाबाबो सिब्बा गोलाव गोलावसो वाव नै दैया देरबाय नावजोंसो बारलांनांसिगौ दिनै माइ गायनो नाव लाबोगासिनो नै बैजों गायहैनांगौ गोजावलांगोन बे दा मोजां जावबो नै बैग्रिसुआवसो हाबैसै उल्थासो जावबोदों यो फासि साना लाबोदों नै माथो नाजोब र' खाथियाव नायनि ओरैजों आदै फैला र' माइ गायसै ए गायखावजोब यो नाजोब अबेयाव सायैया दारायाव आयु नायलाय देन्जारसो रोंगौलै गोगोम बुरजाखा माजों गायनांगौ जाखो माजों गायनांगौ न'आव थांबासो मिथिगोन मैथाजों गाखोहैखानांसिगोन नाव जावग्राया नै मा लाखो फ्लासफ्राव जौसो लादों नामा जौ अबेयावसो गाखोनांसिगोन नावजोंसो थांनांगौ नै दै देरदों अखा हानानै जावग्राया नायदो गोलैगोन आयौ दासो फैदों नै बेखौ नेयै नेयैनो बेसेबा गोबाव जादों नाव बारलांनो खामाय गैया लेजि जेरावबो जानाय लोंनाय खिनाय नायदो नै दैया दैबाना जाबाबो लोमजोबो गासिबो गाखोदो थाब नाव बारलायलायनांगौ जोंना बरिंनो जौ लालायनानैसो फैखायो नै बेजोंसो नोंना बैयो दादा गायखावजोबो नैबेखौ लाबोफादां फट' खेबनो नङाबाथ' फैनाय नङामोन फट' खेबनो लाबोफादां नङाबाथ' 8थायावसो फैयो हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय थ' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजां दं ओमफ्राय जोंहा नै दिनै दुब्लियाव हालौनो फैदों माइ गायनो थ' लोगोफोर नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो ओमफ्राय थफसिबो हमबाय नै फैलानि जांलाब ग्लाबनो थ' हालौहैसां नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो दुब्लि बारियाव माइ गायग्राफ्रा फैयाखै आरोना नैबे सासेखौ लाबोफादां फट' खेबनो हालौनायखौ दाहायसो फैगोन माखासेया थ' नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो अखा हादों गाइस अखा भिडिअखौ दाखालिनो बानायनो नागिरदोंमोन आं माबा मबाइलाबो वाटारप्रुफ नङा नालाय दिनैसो अखा हायाखै दिनैसो लाबोफाबाय आं कारेन्टनिबो डिस्टार्ब देन्जारसो गामिया जोंना दिनै बानायसां एसे भिडिअ मोनसे नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो खोथिया जोबनो खोथिया नैबेनो जोंना खोथियाया फुखांजोब्बाय ओरैबो दं नै वाव दुब्लिबारि गायसिगासिनो नै बयबो खोथिया जोबनो जोंना जांख्रायाव बहा जागोनथाय नैबेयावबो जानो हागौदां सोर सोर जाफैयो कमेन्ट हरबानो जाबाय जांख्रायाव
जोंना दिनै गायनांगौआ बेनो गाइस हा गोमोना sana Nuzafayıbla Fumbinini Somau sanjaha Abizang somay na jayu Okurang dika Leisumay metai konu dao sindao साहा लोंग्रोनांसिगोनलै आंहा नै साहा लोंखोमाग्रोनोसै माखासे हनै गायगासिनो ओरैजो र' बिसोरखौ दा खोन्थाहैगोन आं खाथियाव सोर सोर गायदों साहा लोंग्रोसां नै आयसु हाब्रुजोबसै माथो नै गोदोनाफ्रा दासो हालेवनाय बायदि नुदों थब्लाब्ला खानायाबो थफि हमनांगोनलै जानाय नङा नङाबा र' बे थफिखौ हमबासो हालेवनो फैनाय मोनो आङो फाग्लासो नायनि र' बैजों माइ गायग्राफोरखौ थफि हमसां दासो जादों दा नै दंलाजोबो बैयाव बेखौ हालेवजोबनांगौ फाग्लासो दिनै हारसिङैसो हालेवग्रा लोगो गैया दिनै मालाय जब मेलाव थांदों जब मेला क'क्राझाराव डाइरेक्ट र' बैसोर गायग्राफोरखौ खाथियाव नोंथांमोनहाबो नायलांदो र' दाबो गायखाङा गायनायफ्रा नोंगौसो गायद' बिसि खरा गायो देलाय बिसु आस्थिसो ओरैजों माखासे दंबावो नै बैयाव दङ हा मा ओंख्रि आबुआ हा मानो ओंख्रि गैया जाखो आयु ओंख्रि गैबावानो बेनो हिटबावसो बिब' जायो बिबाजैजोब गासिबो बिबाजै जाजोबो नै ओरैजों सासे आलि दानगासिनो हालेवनो लेंहरगासिनो थफि हमलायनाय आयु थफि हमलायाबा साइसनि नुयो थब्लाब्ला हाब्रु नांजोब्बाय सालायद' ए सालायग्रायाबो आन्दायबायसो माबा नों लांदोब्रा दा बैयाव स्टार्ट होखांनानै साहा लोंबावसै फैद' साहा लोंसै वाव दै साहा लोंग्राफ्रा वा साइस नुथारो माथो मेकआप फुनदों नामा जौ नामा देखायलाय जौआ आसोला झूठ बोल रहा है नोंगौसो बोरै बहनद' साहाया साहायानो रुदो दे
सिखाबाबो सिब्बा गोलाव गोलावसो मा खालामखो लेनानै दैयाव माथो जों गनसेबो नांना Once more मा खालामखो लेनानै दैयाव माथो जों गनसेबो नांना ओ भाई मारो मुझे मारो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर दाबो लेखाजोबखौ हाब्रुजोबसै नै सेस साहा लोंसै दुब्लि बारियाव फैनानैसो हाब्रु जादों बोरै गया बेखौ जाननानै थुंबाय थाबाय गोरानसो गय गोरान होनदो इसु नायजाला मानसिया थांजोबलायबाय नै गायनो Ombasi खोमसि हरावबो लागावबाय नै ट्रेक्टर फिसाजों हालेवनो हायैनि गिदिरखौसो होबाय खेबसेनो थांजोबखायो गिदिरबाथाय दहयाव नै गायगासिनो बैयाव